Puilano chini media takungno hambai जों तिनि मथा एटिटेपनि ओंगै कायसा प्रेस मिट खायना दिगि थां दङ चिनि प्रेस मिट खायमानि उद्देश्य अंखा चिनि मथानि चिनि प्रेसिडेंट संजाक चिनि ताखुक अलेन्द्र देवर्मा एलाइस जुएल बो मथानि रायदानि बायराव सामुं तांमानि बागै चिनि मथानि रायदा जे रुल सारखला आबनो मानियानि बागै जों चिनि मथा एटिटेप सर्वदलीय आसुगै जों कायसा सिद्धांत नाहाका ताई आबो सिद्धांत बो पास संखा जों बनो चिनि मथानि हयते बनो प्रेसिडेंट संजाक ओ प्रेसिडेंट संजाकनि जों बनो ताबुक सस्पेंड काय तनजाक बा तनखा ताई जों जे बनो सस्पेंड खायमानि जों सरकारि भाबे एसआईबी एसबी एवं होम डीजी जों आजागा जत जागानो लेटार रखा ताई कपि रोजा चिनि थानि रिसिव कपि दङ जों ताई जे सस्पेंड खायजांनाय चिनि गोजाम प्रेसिडेंट चिनि अलेन्द्रनोबो जों चिठी लिरनानै दिगि थां दङ ताबुक बनो जे सस्पेंड खायमानि अबनि बागै चिनि तिनि कायसा नांमानि प्रेस साखलायमुं ताई बो जे व्यक्तिगत किसु मथानि बरक बाय मिलिवै जे ताबुक सामुं तां तंमानि बो प्रेसिडेंट होनै साक साकनो गोसोवै आबो चिनि मथानि ओंगै जों बेलायनो कन्डाम खालायोबनो जों आबनो चिनि मथारक आबनो जों ताबुक रिएक्शन रखा बो चिनि प्रेसिडेंट करिखा ताई जे बो 12 तारिखो मथा एटिटेपनि मुङै जे बो प्रेस मिट खालायै बन्दागुमानि आब बन्न जों मथा एटिटेप रक जों गसिनि हारमानिया जों आबो चिनि संगठन बायकुनु बो रिलेक्शन करै जों आबनो माबो मानिया अबनि बागै जों जत चिनि त्रिपुरा हास्टेनि सरकारि थुं पाब्लिक बरं थुं ताई चिनि मथानि सिपाही बा चिनि मथानि विभिन्न जोंनो हामजाक तंनाय रंना जों अबनो कायसे मेसेज अ बन जे बो प्रेसिडेंट होनै गोसोवै प्रेस मिट खालायमानि आजागा जों कुनु योगदान खालायग्लाक ताई खालायनानिबो थांग्लाक अबनि बागै जों जत चिनि सिपाही रंनो कबकनाय जों ओ बिनि 12 तारिख बो व्यक्तिगत बन साखलाय तंमा जागाओ केबो ता फाइटुं फाइनाबो कगिया ताई जों बनो चिनि मथानि जे जों सस्पेंड खायमानि जों 2 तारिख 5 मार्च 2026 जों डीजी एसआईबी एसबी होम्स अ जागा जों बिनि मुङै बिनि जे एलिगेशन गोबांमा अ बिसिङाव दङ जों अबो जत मिडियानि बसखाङो फोकास खायनानि मतया जों सरकारनो जानो जुगजाक बो जे एलिगेशन खालायमानि आबो सरकार ताबो व्यवस्था नाहारनाय अथच बो इनक्वारी बो खालायजाकनाय तामनि बागै बो सस्पेंड खायजाका बो एलिगेशन तयै ताई जों चिनि मथानि ओंगै कुनु ताबुक बो प्रेसिडेंट करिखा जों चिनि मथा जतनो आसुगै आर्मी कॉन्फ्रेंस खाय जों प्रेसिडेंट कताल बो चंखा चिनि प्रेसिडेंट खाय ताबुक वर्तमान कताल प्रेसिडेंट चिनि सार राकेश देवर्मा ताई जनरल सेक्रेटारि आं तंगो बौद्ध देवर्मा एलाइस पहर चिनि मथानि जों जतनो समग्र आसुगै प्रपोजल पास खाई ताबुक चिनि कताल प्रेसिडेंट चिनि ताकुक राकेश देवर्मा अबनि बागै जों मीडियानि थ्रुते जों साना नायो सरकारनोबो जों साना नायो चिनि जे प्रेसिडेंट अलेन्द्र देवर्मा बचिनि दलनि सस्पेंडेड ताई बताबुक चिनि मथा एटिटेपनि कुनु प्रेसिडेंट करिखा हामबाय दिलो एकॉर्डिंगमनि अबनि तै ननो बबाहाय प्रोसेस होल दं ताबुक जों थानाय 2024 4 तारिख सेप्टेम्बर दिलो चिनि त्रिपार्टिक एकॉर्ड
साइन्स जोंखा 24 तारिख हंखाय जों गभर्नमेंट न चिनि आर्म्स बा सिलाइ आफारमुं अब सिरिमनि हंखा आबोनि परेव चिनि जे ताबुक मानथाय सकताय जे सरकार बाय कक सालायमानि अब ताबुक किछु इमप्लिमेंट हंखा जेमन एक्सेप हंगै पैकेज मांखा ताई क्वार्टर मांखा पीजी मांखा किछु हंखा जेता जों सरकार बाय कक सालायफैमानि फुलफिलिंग याखौ सरकार बाय जे जों कक रलायफैमानि चिनि जे मोसुक जना केडार्स बनो एक्सेप मा खालायनाय हनै अब अंसुगियाखौ आबोनि बागै जों एबं चिनि हंगै ताबुक हाकुआर कक सालाय दङ विभिन्न ब्रान्च कक सालाय दङ अब इमिडिएटली ओंना निदिगि थां दङ चिनि थानि खबर काहाम हायनाय बोसगांनि किछु दिननि परेनो जे बाकि चिनि माया तंमारक माननाय हनै जों आसा खालायो ते kaisa gorok ATTF tai NLF ti ne borok press meet khai tango mane sini manthai mania bon khlaijaknai hine obono tei ke dorok tamo samung thungkija नादि ओ जागा तो जों 4टा ग्रुप दंमानि 4टा ग्रुप जों मथा ATTF मथा NLF ti ओंखाय हास्तेबा ग्रुप परिमल ग्रुप जों ओ जागाओ सराय सराय सानाय जेता बरक 12 तारिखआव जे बन्द दागुमानि आ जागाओ बरक ताबुक चिनि जे सस्पेंडेड खायजाक अलेन्द्र देबर्मा हास्तेबा प्रसन्जित देबर्मा एरपरे परिमल देबर्मा बरक जे खरक ताम खायै ताबुक बन्द दागुमानि आ जागाओ जों मथा ATTF ओक्रै मथा NLF ti बिशुमोहन ग्रुप ओक्रै अबनि बागै जों बंनि जेताव सानमानि बे जे प्रेस मिट खायै जे बन्द दागुमानि आ जागाओ जों कुनु जुग करै Mia ni jaro luka minister because the boy mala ye borok postpone khaikya mane o bondo khaikina ha boba hai ko rojabe nakhna o tomo wansu boba hai आबो तो जों सायमानानि क गया बरक निजिनो सायमानाय बरक निजिनो प्रेस मिट खालाय बन्द दागुंनाय आबो बरकनो सायमानाय बरकनो सोंगा हांखायनो हामनाय sini mong kijana आनि सिनिमुंखाय बैद्य देबर्मा एलएस पहर ताबुक मथानिनो जनरल सेक्रेटारि हिसाबै सामख्लाय दं हामबाय।